हाबाब आंना गोसो थोनायाबो केमेरा मोनथाम मबाइलसो बिदों हाबाब आंना मोजां मोननायाबो आपेल जाख्लाबनाय मबाइलसो बिदों किडनिसो फाननो सानबाय आं आगै नोंनि गोसो गोजोन होनो सिखावसो जानो सानबाय आं आगै नोंनि लुबैनाय सुग्लायहोनो नर्थ कोरियानि प्रेसिडेन्ट बायदि नोंनिनो फाया सना साउथ मुभिनि लेडि डन बायदि नोंनिनो माया नर्थ कोरियानि प्रेसिडेन्ट बायदि नोंनिनो फाया सना साउथ मुभिनि लेडि डन बायदि नोंनिनो माया गभार्नमेन्ट साख्रि गैयाब्लाथ' हरनाय नंखाया नोंखौ साखा खब्रै गोनां गारि गैयाब्ला इम्पसिबोलखा ग्रेजुवेट जानाय सिमांखौबो दै बानायाव बुखार हरजोब्बाय आंलाय लिरब्लाबोथ' फेलसो फैखायो ग्रेजुवेट जानाय सिमांखौबो दै बानायाव बुखार हरजोब्बाय आंलाय लिरब्लाबोथ' फेलसो फैखायो थारब्ला नोंखौबो नांला माथा फाग्ला आंलाय साननो रोंखाला नोंखौ मोनमालाब्ला दैमा जिङाव आलाय हैथारसै आंलाय मोदाय जाना बेरायलाबायसै बारा थारब्ला नोंखौबो नांला माथा फाग्ला आंलाय साननो रोंखाला नोंखौ मोनमालाब्ला दैमा जिङाव आलाय हैथारसै आंलाय मोदाय जाना बेरायलाबायसै हाबाब आंना गोसो थोनायाबो केमेरा मोनथाम मबाइलसो बिदों हाबाब आंना मोजां मोननायाबो आपेल जाख्लाबनाय मबाइलसो बिदों किडनिसो फाननो सानबाय आं आगै नोंनि गोसो गोजोन होनो सिखावसो जानो सानबाय आं आगै नोंनि लुबैनाय सुग्लायहोनो